प्रिय दर्शकসকল वेलकाम टू माय यूट्यूब चैनल बेयाव नायगिरि नोंथांमोननिसिम आंनि गोरबोनि हामलायथि आरो मोजां मोननायखौ बावहरनाय जाबाय। भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननो मैखुन आबाद मावनायनि आदब खायदाफोरखौ माखासे सांग्रां आबादारिनि गेजेरजों खोन्थानो नागिरदों आरो मैखुन आबादनि गेजेरजों माखासे गोबां रांखान्थि खामायनो हायो बेखौबो आं नोंथांमोननो खोन्थानो আপনি মই যেটো ফুটে সেইটো ক'লে হ'ল আপুনি কিমান দিনৰ যেটো মাছৰুম যেটো মানে তৈয়াৰ যেটো কৰি আছে ষ্টাৰ্ট কিমান দিনৰ পৰা কৰি আছে আপুনি মাছৰুম প্ৰডাক্ট কৰাটো 2008 পৰা না আচ্ছা ট্ৰেনিং পাইছে না আগত কোনটোৰ আণ্ডাৰত পাইছে যেনবা এগ্ৰিকালচাৰৰ আছে তাতে আৰু কিবা এনজিঅ আছে এগ্ৰিকালচাৰ না আচ্ছা ঠিক আছে তেনেহ'লে মাছৰুম আপুনি বানাব জানে আৰু ঠিক আছে আৰু যেটো মানে আপুনি বিক্ৰী কৰি আছে ভালে পেকেটিংও ভালে হৈছে তাই না চেলবিলাতো পেকেটিংৰ ওপৰতে হয় কিমান দামত বিক্ৰী কৰি আছে 200 গ্ৰাম 50 আৰু শুকানটো আচ্ছা মানে আপুনি মুঠতে ৰ ড্ৰাই আৰু আচাৰো বনাই আছে আচাৰ কিমানত বিক্ৰী কৰি আছে একো তাতে কিমান আছে পৰ্যন্ত ঠিক আছে ঠিক আছে ভালে লাগিছে ধন্যবাদ থাকিল কৰক আমাৰ বিটিআৰৰ মানুহবিলাক যিবিলাক কৃষক অকল খেতি কৰি খাব নোৱাৰে সেইটো এটা মানে আৰ্থিক আৰ্জন কৰাৰ একটা উপায় চৰকাৰে সেইটো এটা মানে প্ৰগ্ৰাম হিচাপে লৈছে যেন কৃষকবিলাক গঢ়ি উঠে চবে বানায় আৰ্থিক আৰ্জনা কৰিব পাৰে ফেমিলিটো ভালকৈ চলাব পাৰে হয় না যেন ভৱিষ্যতটো ভাল হয় আৰু কি দে दा नोंसोर जे बावहाय मैखुन फानफैदों ना माने अल बिटिआर मैखुननि जेनाखि एग्जिबिशन आं माने फंनैसो सोंनो नागिरदों नोंसोरखौ नोंसोर जे दा मैखुन फानदों ना होमबा मैखुन बानायनायनि जे उत्सा माने होनोब्लाथ' नोंसोर ट्रेनिं मोननांगोन इन्सपिरेसन माबा मोनसे टेकनिकेलि एसे रोंनांगोन नोंसोर ट्रेनिं मोनदोंमोन नामा मोनदों ना हासबेन्डआ लादों ओमफ्राय बानायनायाव एखेलगे बानायबाय रोंबाय आरो बराबर नोंसोरो आच्छा ओमफ्राय नोंसिनि जेन'बा गामिया मा गामि फालाय दाङापारा सेरफांगुरिनि आन्दाराव दंमोन नामा आच्छा ओमफ्राय मा जातनि मैखुन बानायो नोंसोरलाय मासरुम मैखुन बानायनाय जायो दा बे मासरुम मैखुनावनो माने माखासे जोलै आलादा बाहायनाय जायो आरो दा जोङो मोननै रोखोमनि मासरुमखौ बानायनाय जादों आच्छा मोनसेया जाबाय माने वेस्टार्न मासरुम मोनसे आरो मादार मासरुम नैबे जाहैबाय ब्लेक ओमफ्राय आच्छा नैबे बेके वेस्टार्न पेकेटिंआ गोरान जाहैबाय बियो बे आसार जाहैबाय ओमफ्राय नैबेयो थाइजौ दंफांनि मैखुन इन्डिजिनास जाब्ला थैयाथ' जास्ट माने जोंनि ट्राइबेल माहारिया एक्सपार्ट धन्यबाद नैबेयो जोलै जाहैबाय आच्छा थिगैनो दं जेन'बा नोंसोरो सानबेसेनि उनाव प्रडाक्ट खालामनो हायो सानबेसे माने जास्ट माने जोलै बाहायजेननायनिफ्राय ओरैनो 15 दिननि उनाव माने मैखुनखौ जोङो खानायाव बाहायनो हायो आच्छा माने जोंनि फर्मुला जों बानायनाय माखासे फर्मुलाखौ जोङो देखायदों आच्छा थिगैनो दं माने बेनो जोंनि फर्मुला आरो बै जाहैबाय माने दानस'नाय मेनुवेलि सिखाजों दानस'दों जाहैबाय नोंसोरो दानस'दों ओमफ्राय बै दैयाव रुबाय सोमनाय 12 घन्टा माने दैयाव सोमनाय आच्छा बिनि उनाव माने जोङो 12 घन्टा सोमखांनायनि उनाव गामनि दैखौ लखबनानै गारनाय आच्छा बिनि उनाव दानि जिगाब माने गोदान दै होनानै रुनाय आरो बियो 30 मिनिट रुनाय 30 मिनिट रुनाय आच्छा 30 मिनिट रुनाय रुखांनायनि उनाव 30 मिनिटनि उनाव जोङो माने बिनि दै माखासे सुखानानै थानाय बुस्थुखौ गसर गारनो गाहाय बेखौ जोङो दाहायाव फोराननाय जायो बै नेटआव आरो फोराननाय जायो आरो नेक्स्ट माने नैबे जोलैखौ जों बाहायनोसै आरोखि जिगाबा अलरेडि जाबाय जों जोलैखौ बाहायबाय जोलैया माने 200 ग्राम पेकेट हिसाबै नैबे थायो 200 ग्राम पेकेट दङ आच्छा बेखौ जोङो पेकेट मोनसेनि बाहागो मोनथाम राननाय जायो बे बाहागो मोनथाम राननायनि उनाव जोङो नैबे पलिथिनाव बाहायनो थाखाय जास्ट माने मैखुन थफ्ला बानायनो थाखाय जोङो बेखौ नैबे बाहागोनिफ्राय मोनबा बाहागो रानबावनाय जायो आरो आच्छा एसे आरोखि ना बर' माहारिफ्रा माने फिथा हमनायाव जास्ट माने फिथा हमनायाव जोङो अन होलाय आरो सिबिं होलाय बे रोखोमनि फारि खालामनानै जों बेखौ सिरिबा बाहायनाय जायो आरो लेयारिं थाखो आरोखि थाखो माने जेगर होनाय सिरिबा बाहायनाय जायो बेखौ होखांनायनि उनाव खाथेना दोनोब्ला माने जोङो नैबेयाव गुदुं फलंनांगौ प्लास्टिकआव गुदुं फलंनांगौ आरो बिनि उनाव फलंखांनायनि उनाव जोङो बेखौ खोमसि रुमाव दोननांगौ बे खोमसि रुमाव 15 सान 15 साननि उनाव जोङो माने बेखौ बैसाङाव खालामनानै माने नैबाव लाबोनो हाबाय आरो 15 सानबाव दोनबाय बिनि उनाव जोङो बेयाव गुफुर दाग जागोजोबोबानो जोङो नैबेहाय प्लास्टिकखौ बख'नायनि माबाजों बख'नानै बेखौ गोदान दुरुं खानानै आलायनानै दोननो हायो दा बिनि उनाव जोङो दैजों स्प्रे खालामबाय प्लास्टिकनिफ्राय जोङो मैखुनखौ बाहेर खालामनो हायो थारमाने हिउमिडिटिखौ मयस्चारखौ मेनटेन खालामनो थाखाय आरोखि बेनो आरो मयस्चार मेनटेन खालामनो थाखाय स्प्रे खालामनाय जायो थिगैनो दं थेंक इउ धन्यबाद बरिया एक्सपिरियेन्स